अब्ला सोरबा दे बेखौनो होदो दे होदो UPPL long live Pramod Baro long live Pramod Baro long live गोबां रायजो राजाफ्रा UPPL दोलोआव जयेनिं जाफैदों मा बुंगोन बेखौ लानानै दिनैनि दिना आरोबाव जोंनि UPPL दोलोनि थाखाय मोनसे गाहाम दिन होननानै बुंनांगोन मानो होननानै बुङोबा गुबैयै बे घागसा आरो खासियाबारि बे मोननै गामियाव माखासे नखरफ्रा BPF दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारबो दंमोन नाथाय बिथांमोनहा मोनसे डिसिसन लानानै दिनै बेवहाय घागसा आरो खासियाबारियाव गासै 60 नखरा बिथांमोना जोंनि दोलोआव फैबाय आरो जोङो माखासे थाखानायजों आरो दिनैनि जइन जानायजों बे घागसा आरो खासियाबारि ओनसोलाव प्राय 90% सापर्टारफ्रा जोंनि जाजोब्बाय होननानै जों बुंनो हाबाय आरो रायजो राजाफोरजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन दोलो हान्जानि दैदेनगिरिफ्रा दिनै बिथांमोना मोजां मोनसे सानदों स्टाडि खालामनानै नायदों दे फैबाय थानाय समाव UPPL दोलोआनो जिहेतुके फिन आरोबाव सरकार दाफिनगोन मानो होननानै बुङोब्ला जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बे ओनसोलनि गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय बिथाङा गाहाम हाबा मावदों मोनफ्रोमबो जाति गोष्ठीखौ बिथाङा बिश्वासाव लानानै खामानि मावदों बिनिखायनो दिनै बयबो UPPL हान्जायावहाय लोब लोब बेवहाय जयनिं जादों आरो जोंहा मोनसे फोथायनाय दं रायजोफोरनि जे गांनाय उखैनाय बेखौ जोङो फैबाय थानाय समाव गाहाम थारैनो जों सुफुंनो हागोन आरो जोङो दिनैनि तारिखनि जे महल एबा जे जोंनि परिबेस बेखौ नायनानै जों बुंनो हायो फैबाय थानाय समाव जमदुवार ओनसोलल' नङा सारा बिटिआर ओनसोलावनो BPF दोलोआ मालाबाबो बिथांमोना सिखारनो हानाय नंलिया बिथांमोना एखे जखम जानानै थानाय बायदि जाबाय आरो कोनो दिन बिथांमोना सरकार दानो हाया फैबाय थानाय समाव जोंनि UPPL दोलोआ मेजरिटी जोङो जोंनि बिजाथिफोरखौ देरहाहोनानै बेवहाय आरोबाव फिन जोंनि प्रमद बर' बिथांखौ जोङो चिफ बानायनानै जों सरकार दानो हागोन एबा सरकार दानो जों अलरेडि जों साखाफारा जाबाय आरो BPF दोलोनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बाथ्रा बुंबाय थादों हाग्रामा महिलारि बिथाङाबो होनदों बिथाङा माखासे सार्कास्टिक जे बाथ्रा थारमाने मिनिथाव जे बाथ्रा बुङो जे बिथाङा सोरबा गावनि दैदेनगिरिखौ हरदोंनो मादोंनो नाथाय बिथाङा ओरैबायदि मोनसे गावहा साननानै माने सानख'नो हायाखिसै लामा गोथेनाय बायदि बिथाङा मोनदों दा बेनिखायनो बिथाङा मोनसे मोजां स्टेटमेन्टखौ होनो हायाखै दा बिथांनि बे स्टेटमेन्टखौ नुनानै आरोबाव रासिन बिथांमोननि दोलोनि जाय कर्मिफोर जाय रायजो राजाफोर बिथांमोना गोसो बायसिनदों दा बेनिखाय दा लोब लोबै सानफ्रोमबो UPPL दोलोआव जयनिं जादों आरो जोङो मोनसे मिजिंथिदों जोंनि गसाइगाव साब डिभिजनाव बेवहाय मोनबा समस्ति दङ श्रीरामपुर जमदुवार सराइबिल कुसुगाव आरो गुमा बे मोनबा समस्तियावबो जोंनि UPPL हान्जानि जे बिजाथिफोर जागोन बिथांमोना देरहाजोबगोन आरो बे देरहाजोबनायनि थांखिखौनो लानानै जों खामानि मावदों आरो रायजो राजाफोरा जोंखौ सापर्ट खालामदों आरो बेनिनो मोनसे बिदिन्थि हिसाबै दिनै घागसा आरो खासियाबारिनि रायजो राजाफोरनि गासिबो लोब लोबै जोंनियाव जगदान जानायनि मोनसे बिदिन्थि हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबाय दैदेनगिरिफ्रा थांदोंबाबो रायजो राजाफ्रा गुबुन दोलोआव थाङा होननानै BPF सापर्टारफोरखौ मा बुंगोन बेखौ दा नोंथांमोनानो नुदों जे रायजो राजाफ्रा फैदोंना फैयाखै दिनै नायदो बेयाव घागसा आरो खासियाबारियाव जोंनि थाखानाय गासिबो सापर्टारनि अनगायैबो मोननै गामियाव जे 60 नखर फैबावबाय आरो बे मोननै गामियाव जे BPFआ दिनै जिर' थांगासिनो दं अब्ला बे रायजो राजा फैनाय ना नेताफोर फैनाय दा बेनिखायनो जों होनदों सिबिजाथाव रायजो राजा बिथांमोनाबो जोंजोंनो दिनै लैहोर लैहोर दं आरो हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव बै समाव बिथांजों थानाय जाय मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनै गासिबो परिबेसखौ नायनानै दिनै जोंनि दोलोआव फैदों दा आङो आगोलनो बुंखादों जे बिथाङा दिनै बुंनो जेबो बाथ्रा गैलिया ओंखायनो जेखौ गोसो जायो बेखौ होनलाबायदों आरो जों सिगांनिफ्रायनो नुदों जे बिथाङा कोनो दिन बेबायदि जुक्ति गोनां बाथ्राफोरखौ बिथाङा होनफेरनायखौ जों नुवाखै
खालि बेबायदि धेमेलिया एबा फेस्ला बाथ्रायैनो बुंनानैनो दिन थांहोदों नाथाय दिनैनि समा बेबायदि मोनसे सम नङा जे नोंथाङा जेरै बुंगोन रायजो राजाफ्रा बिदिनो खारगोन दा बै समा थांबाय गोदान सम फैदों गोदान दैदेनगिरि दिनै रायजो राजाफ्रा हास्थायदों दा दिनै इउपिपिएलनि दैदेननायाव प्रमद बर' बिथांखौ दिनै बयबो मदद होनो थाखाय आरो बिथांनि नेतृत्वआवहाय बिटिआरआवहाय सान्थि गोजोन गायसननो थाखाय लोब लोबै फैनानै खामानि मावनो फैगासिनो दं बिपिएफडिएलखौ दैदेनगिरिफ्राबो नागारदों रायजो राजाफ्राबो नागारदों अब्लाबो बिथाङा 25टा सिट मोनगोन बायदि बेखौ लाना मा बुंगोन सार बेखौथ' माने जायफ्रा दिनै खोनानो मोन्दों एबा बिथांनि बाथ्राखौ खोनागोन बेयो माने मिनिनायनि अनगा जेबो नङा जे रायजो राजाफोर जुदि नोंजों थायाब्ला नों माब्रै एथ' बुरजा आसन मोनगोन दैदेनगिरिफोर नोंजों गैयाबा नों माब्रै बेबायदि देरहानो हानायखौ सिमां नुगोन खारन गणतन्त्रआव दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाफोरनि गेदेरथार बिहोमा बेयाव दङ आरो बयनिफ्राय बिहोमाया जिहेतुके रायजो राजानो देरसिन आरो रायजो राजा बिथांमोना जिहेतु मोनसे डिसिसन लाबाय जे जोङो खौसेयैनो इउपिपिएलआव थानानै जोंनि बे हालामखौ जौगाहोनायनि थाखाय गोजोननि थाखाय खौसेथिनो जों खामानि मावनोसै होननानै फैनायाव बेबायदि दैबायदि बोहैबोनाय दाहारखौ होबथानो हानाय दिनै बिपिएफआ जेबो बान्दो गैया नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएचएसएल का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं एसएससि रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कोचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय बहाबा मा जानाय जिउ मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जोबोद खाथियाव मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै लो कोर्स फीस स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस लाइफटाइम मेंबरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन